Hai logofer, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि रिस्क चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय। मा सान्दुं गोसा आरो दिनैबो ओमफ्राय आङो नै साहा लोंदो केकदो साहा लोंगासिनो आरो दासो लाइन फैदो जोंनिया लाइनानो थांलाय फैलाय जागासिनो आरोना ओमफ्राय आं मबाइलखौ चार्ज होना दोनदो ओमफ्राय आं दायो मबाइलखौ चार्ज होना दोनथ'नि उनाव दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन। लाजाम थाइसे मोननानै दोङो नै इयाव ओमफ्राय बाखि सब गोथां गोजा नैथिंना दाबो मोनाखैनोखा नैला गोथां गोजा एलेखौ नैयावबो मोनदो थाइनैसो जानोनो मोजां नाङा जानायनो थाङा जा हायाव सिरि सोना दङ नै सिबदोंमोन ओमफ्राय सिबनो खारजोब्बाय हैनो खायसे मायबा जागासिनो आया एदेखौ जालायनोसै फ्रिजाव दोननायबासो फ्रिज थानायबा गुसु गुसु जि मोजां जागौमोन एदेखौ नाय लोगोफोर मा खामानि मावगासिनो जोंनि बनखौ आरो गोदोरखौ थिखांगासिनो बिमाया फुंनिफ्रायनो नैथिं थिखांना लांजोब्बाय बेखौबो थिखांनो रोङो जों न'आव थिखांना दोनदो बोथोरा अखा हाहां हाहां नालाय बेनिखायनो ओमफ्राय आरो गुन्द्राफोरखौ दासो ओंख्रि मोननायाव संख्रि होनो फैदो दासो आंहा बिमाया फुंनिफ्रायनो मावबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय आं दासो मावदो आङो बेखौ नोरै खालामनानै जमा खालामदो आरो ना गोजां बोथोराव अर सायनो मोजां जायो ओमफ्राय आरो जेनेबा ना सा फोरानबाथाय थङा होनो मोजां जायो आरो इयो बन फिसाफोरा ये देखो माथि गोलोमनायदोनो मानसिनि अबस्थायानो गैला बोथोरा एकदम खोमसि खालामदों ओमफ्राय अखायानो थाब दिंसेबो गैया जोंनि जा होमबा आंनि नैबे मैगं थाइसेयाबो फुंनिफ्रायनो सागासिनो मा जादोंबा फिसाबाय सानलायलायबाय आं ओमफ्राय नैथिं हांसो हाबफायदो सोरानिबा गैला मा फिसाफोरखौ जाजोब्बाय आयाव बेरे दोङो नोंलाय मुथिबा ओमफ्राय बिमाखौ अरदों आरो बेरे दोङो नैथिं मुथिबा नायनो रोंबो अरजायाबानो जाबाय बनखौ दैथुखांना दोनदो माथिंबा दङ नैजानि दिंखिया मुथिंबा दङ मिथालै थाङा आं बेरेदे एन्जर गिखायोलै आयु खनसे लोगो दांदो ओरैबायदि होसो जादो थिंख्लि बेरे इनिफ्रायनो आङो ओरैबायदि गिखाना दोङो बेरे होनना बुंबाथाय आयु ओमफ्राय खुसेर रोसि दिहुननायावसो जि बेरे थायोना बेखौबो जि गिखायो आं ये देखो मैंने दो जमा कर दिया है और वहाँ पर भी है एक है वाह बहुत गर्मी है बहुत गर्मी सोरानिबा हेंगारनाय मानसि रिजिगोमोन रेकर्ड खालामालासिनो बुकिंखानानैसो दासो रेकर्ड खालामदों गाज्रि दंमोन थाइनैसो जानो इमान गरम नांबाय इमान गोलोमबाय दायो दुगैनोसै आङो नैथिं बिमाया खामानि मावगासिनो दाबो मानसि गरमजों थैनांगोन मानसिफोरा मा नयथासोर गरम खादो थानो हायो पाप्पारे आंथ' बांसिन थानो ने बेलेगखौथ' मिथिया आंनि थानाया दा नै जानि फट'आ नै लोगोफोर दुगैखांबाय खर'बो लोबबावबायसो आङो मोनायाव खर'आव लोब्बाथाय लायनो बोरै हौवा मोनोनो नायाव खर'आव लोब्बाथाय लायनो बोरै हौवा मोनोनो बिमा मोननि बुंनायसो आरोना ओमफ्राय आं दायो आनारस लेमनि ओमफ्राय जानि रेखौ दै लोंनो फैदों आङो गैला आनारस थाइनैया रावबो लेमनाय गैया थाइसे गोथार थाइसे फिसा न'निनो मोनबाय दायो जानोसै बेखौ जि बुरा मोदोमदो इमान बुरा मोदोमखादो बेरेखौ लेमबाय खालामदों आं लेमबाय आनारसा ना आखाइनिख्रुइबो गोदोर हमजाया देखो आंनिख्रुइबो गोदोर आंनि आनारसा मोखांदों खोमा आं आनारस लेमनो इमान बायो आयं मिनिबाय थादों आं
जायाना खामोन सिगाङो दासो बाङाय जाग्रा जाबाय नङाबा आं जायाबो लेमाबोमोन आङो खानाया खौ जानोसै नाय सोर सोर फैदो खौ gede Kaiga, nimuk disi. Kaiga, nih kaiga. Kaiga. ketemu dia